खोनासं लामा दथानि मुगासं खोनासं लामा दथानि मुगासं गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय बोथोरनि फोरबो दमासि बोथोरा सौफैलायबाय आयौ दमासि बोथोरा सौफैलायबाय दुम दुम दाम दाम गाहेन वाली दुम दुम दाम दाम गाहेन वाली सोदोबजों गामि गोमसारखाबाय गामि गोमखांथारबाय खोनासं लामा दथानि मुगासं खोनासं लामा दथानि मुगासं 사고로 비단 문나이 정말 비단 문나이 좀 부르랍니다. 이장문에 시비 나눠자 이사들이 좀 오만해. 이장문도 잡아야 시비들 그런 문화거든요. BDPC desa BDPC lananai ini BDPC ulang mili amal berkata awalai waktu naikin yang orang masuk sampai orang sendiri sampai mengisi जोङो जोंनि बे ब्रह्मपुर एफार्टनि आफादनिफ्राय जानानै मोजां मोननाय सिमाखौ हामलायनानै जासिनाय जाबाय दा जों दिनैहाय बे बोसोराव जोङो देग्लाय दरब्रै गामिजों जेरैहाय ब्रह्मपुर नतन सनापुर थाइसुगुरि नतन सनापुर सापागुरि दरब्रै गामिजों जोंहा मोनसे एफार्टि कमिटि दं दा बे एफार्टि कमिटियाव जों दिनै मोनसे गोथौयै सिला खालामनायनि गेजेरजों जे जों दरब्रै गामिया ब्रह्मपुर गोदोनिफ्रायनो बाहागो जों रायजो जाबोगासिनो दङ दा बे रायजो जाबोनाय बेलायावबो जोङो गामिनिफ्राय जोङो दरब्रै गामिजों जयै मालाबाबो बिदि बेलागुर जाफेराखैमोन हाबाफोर जों ज' जायो नाथाय जों देग्लाय जों मोनसे जोंनि माखासे मेलेमजिबि गोसोखांगिरि बिथांमोना गोसोखांनायनि गेजेरजों जों बे मागो दमासि फोरबोखौ एफाग्राब कमिटिनि मुं लानानै जों देग्लाय खुंनाय जादों जों दिनै गिबि खेब जोङो बे हाबाफारिखौ जोङो दिनै सानसे थाखाय लानाय जादों हाबाफारि बायदियै जोङो फुंनि 8 रिंगायाव जोङो जोंनि गिबि हाबाफारिजों बेवहाय जोङो ब्रह्म समाज हिसाबै जोंनि ब्रह्म समाजनि जोङो जयग' होदों नैथि हाबाफारियाव जोङो दमासि फोरबोनि जोबथाखौ बिरहोदों बेखौ जोंहा जोंनि आफादनिनो मानोना आफादनि समाव बसुमतारी बिथाङा जोंनि बिप्लबखौ बिरहोदों दा बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो माखासे जोंनि इयुन जोलै जोंनि फंबाय बिनानावफोरनि थाखाय जोंहा माखासे गेलेनाय हाबाफारि दंमोन बेखौबो जोंनि गेलेगिरिनि दैदेनगिरि बिथांमोना फारिनिफ्राय मोनसे दैदेनलांदों दा फैनानै जोंहा नै गेवलां मेलनि हाबाफारिया फैगासिनो दङ दसेनो जोंहा गेवलां मेल जागोन दा गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासिबो दंफायो जोंहा जोंहा प्रग्रामाव जोङो गेवलां मेलनि बेखेवगिरिखौ जोङो जोंनि सनापुर इउएन एकाडेमिनि गोरायुं मानगोनां गिरिन बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसे गाहाय आलासि हिसाबै जोङो बरपेटा इउएन एकाडेमिनि गोरायुं मानगोनां खायला सरगयारि बिथांखौ जोङो खावलायदों बिदिनो जोङो बे दमासिखौ लोब्बा लानानै जों गासैबो जे परम्परा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोन समनिफ्रायनो बेबायदि दमासि बेलागुर जाबोगासिनो दङ दा बे जाबनाय बेलायाव जोंबो दिनैहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम जोंनिफ्राय जोङो हानायमानि जोङो मोनसे गोजोननाय बावहरनो सानदों जों खुंनो मोननाय जों गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे गुबुन गामिफ्रावबो जाहाथे बिथांमोनहाबो मोजाङै सावरायनायनि गेजेरजों बेबायदि बेलागुर फोरबोखौ खुंलायो बेलागुरनि ओंथिखौ मिथिलायो बुजिलायो जाहाथे बयबो हास्थायनो नाजायो बेनिफ्राय आं बेखौ बुंनाय जाबाय खुलुमबाय दा खौरां लागिरि साफ्रोमबो दा फंबायमोननिसिम जोङो गोसो फरायना लानायजों लोगोसे साबायखर बावहरदों दा जों दिनैहाय दरब्रै गामिजों ब्रह्मपुर एफार्टसि दङ बे एफार्टसिया दिनै मोनसे दरब्रै गामिजों मोनसे मागो दमासि बे हिसाबै दिनै मोनसे फोरबो फालिदों बावहाय दा आं बेखौ थोंजोङै बुंनो लुबैदों जोंबो दिनै नतन सनापुर गामि बिहामजो आफाद जानानै बे हाबाफारियाव जोङो फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि गोदोनि बर'नि जिबायदि मोनसे कालचार बा मोनसे फोरबोआव जोंनि फिथा सौराय जोङो जे सावनाय जों सावनि लारु सावनाय जों बे मोनसेखौ बावहाय फैनानै जों नतन सनापुर महिला बिहामजो आफाद जानानै जों दिन्थिफुंनो हाफैदों दिन्थिफुंनायनि गेजेरजों फिथा सौराय जों बेखौ साहा
जों बेखौ फुदुंनानै बेयाव बाहागो लाफैनाय माखासे हाबाफारिनि जे आलासि जों माखासे फुंखा सुबुंफोरनो जोङो फिथा थाइसेब्लाबो सौराइ एसेब्लाबो जों लोंहोना मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। जों बेखौनो आसा खालामदों जों दिन्थिफुंनो मोननानै जायगा मोननानै जों खोब गोजोननाय मोन्दों आरो इयुनावबो जोंनि बे मोनसे लाइमोनफ्रा जाहाथे बेखौ सोलोंनानै दिनै इयुन जेनेरेसननि थाखाय बियो माने जोबनानै थाङा बेबायदिनो जोंनि मोनसे हारिमु कालसारफ्रा थालांबाय थायो बेफोर रीति नितिफ्रा जोंनि गेजेराव गोमानानै थाया जों बेखौ लुबैनानै जों बेखायनो दिनै मोनबासो जोङो आइटेमखौ फिथा सौराइ जोङो सावनाय मोनसे हारिमुखौ जों दिन्थिफैनो मोननानै जों मुलाम्फानि जानानै जों खोब गोजोननाय मोन्दों आरो जों बेखिनिखौनो जों खौरां लागिखौनो जों फोरमायहरदों। खुलुमबाय। दिनैनि बे जोंनि मागो फोरबोआव खौरां लाफैनाय बाबामोननिफ्राय जोंनि बे नतुन सनापुर आफादनिफ्राय आइजो आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय थादों। दिनै जोङो मागो फोरबोनि मुङै दिनै ब्रह्मपुर एफआरसिया गिबि दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियावनो जोङो दिनै नतुन सनापुर गामिनि बिहामजो आफादा दिनै जोङो बे कम्पिटिसनावनो जोंनि मागो फोरबोआव जानाय लोंनायनि आइटेमखौ जोङो बाहाय देखायफैदों। बे देखायफैनायाव जोङो बिराद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे हाबाफारिखौ मावनानै दिन्थिफुंनो हानायनि थाखाय। जोङो गिबियावनो एन्थाब उवालाव देनानै एन्थाब सावनाय, उवालाव देनानै सौराइ सावनाय एवनाय आरो उवालावनो देनानै जोङो लारु सावदों, उवालावनो देनानै जोङो फिथा लावदुम सावदों। बे हाबाफारिखौ लादों आरो बेजोंनो जोङो आलासि सिबिनो थाखाय गाइखेर साहाबो लोगोसे लाफानानै दिनै जोङो बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जादों। गिबियावनो जोङो दिनैनि बे हाबाफारियाव बे जानाय आयदाखौ सावखांनानै सासे जोंनि गामिनि गाहालिया मास्टार पेन्सन मोननायखौ जोङो आर'नाइ गांसे होनानै बरायनानै जोङो बे जोंनि दिन्थिफुंनाय फिथा सौराइखौ जाहोजेननानै जोङो नतुन सनापुरनि बिहामजो आफादा बरायग्रोनाय जादों। बेखिनिखौनो आङो बाबामोननिसिम बुंथिनानै आंनि बे बुंथिनाय आरो बाबामोननि रिपर्टारफोरनिफ्राय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आंनि बे बुंथिनाया बेखिनियावनो